हाय फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। आंनि यूट्यूब चैनेलाव आरोबाव फिन खनसे बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। फरायसाफोर, बिदिब्ला दिनै आं लानानै फैलायबाय 1 आरो 2 नि सानजाब फारि सानजाबनाय। जोङो गोसोआव लानांगोन जे साननाय फारिया मानि थाखाय गोनांथि आरो मानो गोसोआव लानो गोनां जायो। थारैनो नंगौ, जोङो 1 निफ्राय 10 सिम मोजाङै जोङो गोसोआव लानो गोनां जायो। नंगौ, थारैनो जोङो साननाय फारिखौ हायाब्लानो अंख बायदिसिनाखौ जोङो खालामनो हाया जायो। बेनिखायनो जोङो 1 निफ्राय इजिलि 10 सिम हानांगौ आरो हानानै थानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां। अब्ला जोङो दायो मिथिनानै मोनबाय जे साननाय फारिया मानि थाखाय गोनांथि। अब्ला जोङो दा मिथिबाय। थ'दो बिदिब्ला जोङो दायो फरायलांदिनि। लेट्स गो। गिबियावनो 1 नि सानजाबनाय 1 सानजाब 1 समान 1, 1 सानजाब 2 समान 2, 1 सानजाब 3 समान 3, 1 सानजाब 4 समान 4, 1 सानजाब 5 समान 5, 1 सानजाब 6 समान 6, 1 सानजाब 7 समान 7, 1 सानजाब 8 समान 8, 1 सानजाब 9 समान 9, 1 सानजाब 10 समान 10। दायो जों 1 नि सानजाब फारिखौ जोङो फरायलांखांबाय। मानो होनोब्ला 1 नि सानजाब फारिया जोबोद गोरलै, बयबो हाखायो। दानिया जोङो फरायलांबावगोन 2 नि सानजाब फारि। गिबियावनो 2 सानजाब 1 समान 2, 2 सानजाब 2 समान 4, 2 सानजाब 3 समान 6, 2 सानजाब 4 समान 8, 2 सानजाब 5 समान 10, 2 सानजाब 6 समान 12, 2 सानजाब 7 समान 14, 2 सानजाब 8 समान 16, 2 सानजाब 9 समान 18, 2 सानजाब 10 समान 20। दानिया 2 नि सानजाब फारिखौबो जों फरायखांबाय। थारैनो फरायसाफोर, गोसोआव लानांगोन जे आरोबाव जों खनसे फरायलांबावदिनि 1 नि सानजाब फारि। 1 सानजाब 1 आव 1, 1 सानजाब 2 2, 1 सानजाब 3 समान 3, 1 सानजाब 4 समान 4, 1 सानजाब 5 समान 5, 1 सानजाब 6 समान 6, 1 सानजाब 7 समान 7, 1 सानजाब 8 समान 8, 1 सानजाब 9 समान 9, 1 सानजाब 10 समान 10। दानिया 2 नि 2 सानजाब 1 समान 2, 2 सानजाब 2 समान 4, 2 सानजाब 3 समान 6, 2 सानजाब 4 समान 8, 2 सानजाब 5 समान 10, 2 सानजाब 6 समान 12, 2 सानजाब 7 समान 14, 2 सानजाब 8 समान 16, 2 सानजाब 9 समान 18, 2 सानजाब 10 20। फरायसाफोर, नोंसोरो मोजाङै गोसो होनानै खोनासं आरो गोसोआव लानो नाजा। अब्लानो गासैखौबो हाजोबगोन।
अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरोबाव नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दं।